रनजितनिफ्राय रनजित बसुमतारीनिफ्राय बर' माहारिया जेबो आसा खालामनो हाया आरो बिथाङा बेबादि बुंग्रा अयभासनि मानसिखा बे माने सिभिलाइजेसननि मानसि नङा बे सासे सिभिलाइज्ड मानसिया बेबादि शब्द बाहाया गतिके रनजितआ असिभिलाइज्ड मानसि आरो बे दिनैनि दिनाव बे सिभिलाइज्ड ससाइटिया रनजित बसुमतारीनि खोथाखौ कुनु दिनावबो बिसास खालामा आरो बिनि खोथाखौ जों जेबो माइन्ड खालामा रनजित बसुमतारीनिफ्राय जों बर' जाथिया मा आसा खालामनो हायो जेबो आसा खालामनो हाया बे जाहैबाय डेस्ट्राक्टिभ बे धंसनि माने धंस खालामग्रा धंसकारि मानसि धंसकारि मानसिनिफ्राय जोङो जे माबा मोनसे आसा खालामगोन बे जानो हाया आरो बे माने सय्य समाजनि बाहेराव थानाय माने माने सभ्यता समाजनि मानसि नङै सासे मानसि बेहाय माने बेबादि मानसिनिफ्राय जाथिया जेबो आसा खालामा दिनै जिथु इउपिपिएल हिसाबै माने आबेगिक भाबै बिथांमोना जि रोखोमै बुंदोंमोन बा बिथांमोना रायजो राजानि खाथियाव जि रोखोमै प्रपागान्डा मोनसे खालामदोंमोन बा बिथांमोना मोनसे मिसा कमिटमेन्ट गार्दिनि सात्त'आव गार्दि माने बिटिसिनि गार्दिखौ जेरैखि जायाबाबो मोननायनि सार्तआव बिथांमोना सर्बस्व टेक खालामनानै जेसेबां हायो बेसेबां माने गाज्रिनि लामा लानानै नंखाय बुंनानै बिथांमोना रायजो राजाखौ प्रसार खालामदोंमोन आरो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव सचेतन राजनितिक भाबैबो कनसियास दिनै प्रेक्टिकेलि नुबाय जे इलेक्सन समाव बुंनाय जायफोर माने इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर बा बै समनि दैदेनगिरिफ्रा जि बुंदों बे बुंनायफ्रा गासैबो गावनि राजनितिक सार्थनि थाखाय बुंनाय आरो बेजों बर' जाथिया बा बिटिसि ओनसोला कुनु रोखोमै जौगानो हाया आरो बिथांमोना बिटिसिआव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायहोनानै जोंनि गेजेराव जे मोनसे जौगानायनि मोनसे परिकल्पना मिशन आरो भिजन थानांगौ बे मिशन गैयै भिजन गैयै बै नेताफ्रा जातिखौ थगायदों बे जिनिसखौ दिनैहाय रोखा रोखा जाबाय गतिके दिनैनि दिनाव बेबादि थगायसुला नेताफोरजों बे थगायसुला इउपिपिएल पार्टियाव थानानै जोङो बिटिसिनि मोनबो लाबालाब जाया आरो लाबालाब बिटिसिनि थाखाय जोङो लाबालाबनि थाखाय जोङो जेरैखि जायाबाबो बिपिएफ राजनितिक दोलोखौ गोख्रों खालामनानै बिपिएफ राजनितिक दोलोखौ गोहोआव लाबोफिननानै बिपिएफ राजनितिक दोलोनि आखायाव जोङो जोंनि जिथुनाखि क्षमता जोंनि बिटिसिनि जिथुनाखि क्षमता बे क्षमताखौ जोङो बिपिएफनि आखायाव गथायनानै हाग्रामा महिलारि सारनि आखायाव बनाय जोंखौ सासन खालामनाय आरो जोंखौ सेवा खालामनायनि जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिफ्राव रायजो राजाफ्रा दिनै हाग्रामा महिलारि सारखौ आशीर्बाद होनो थाखाय दिनै ज' जादों आरो रायजो राजानि आशीर्बादाव रायजो राजानि अननायाव हाग्रामा महिलारि सारा आरो क्षमतायाव फैफिननाया खाथां आरो बे रायजो राजानिसो सिद्धान्त बे रायजो राजानि सिद्धान्तखौ सोरबा थगायसुला सोरबा फोथायखेबस' मानसिफ्रा दिनैनि दिनाव आबेगिक भाबै ब्लेकमेल खालामनानै सेन्टिमेन्ट ड्र खालामनानै दिनै बर' रायजो राजाखौ थगायनायनि सम नङा बे आरो जोंनि रायजो राजाखौ थगायनानै जोंनि भटखौ जोंनि बेसेन गोसा भटखौ मोननायनि कुनु लामा गैया दा बे हिसाबै जिथु इउपिपिएल बे इउपिपिएल दोलोआव दिनै रायजो राजाफ्रा नागारनानै लैहोर लैहोर जोंनि बिपिएफआव जगदान खालामनायनि एकमात्र खारना बेनो थारमाने बिथांमोननि सायाव जेबो आसा खालामजाया आरो बिथांमोना जोंनि थाखाय माबा मोनसे मावनो हागोन बेखौ जोङो इतिमध्ये जोङो मोनथिनो हाबाय आरो हमदांनो हाबाय आरो हमदांनो हानाय मोनथिनो हानायनि उनाव आरोबाव ब्लाइन्ड इउपिपिएलखौ माने सहाय सहिदा खालामनायनि बा इउपिपिएलआव थानायनि खुनु रोखोमै ओंथि गैया होननानै
दिनै रायजो राजाफ्रा ज' लैहोर लैहोर बिपिएफआव जगदान खालामदों। थेंक इउ सार। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।